Pula nondor jotona hambai kok Tripura Dongor TV serang jati tai kok 24 kok tu bathum nai jotona dongor sari kam angoro tini press meet of happening ke khana sini kaisa program togo tinang hamkai lakai abuni kaisa awareness campaign khana sinoro audit onko sinoro ni je auditorium hall orno khaisa nai ke sini je nai tonai ro jotono norna khabe khobe koini musugo khanani awareness campaign of phai maja phanen bagoi khana painen boy phai saiman ni bagoi je sini program tamo abo thina hamkrai lakai abo tamo khana sini kabama borno salai kana je loan rizona hine khana loan ni form rizak lak khana bank account ni opening ni bank account opening ni form rizona ni chance tongo khana ke जों सालायना नि सिमिसे जे लोन बसक माननाय बाहाय के लोन माननाय बो प्रोजेक्ट नो बेस के लोन माननाय मैक्सिमम बसक माननाय इंटरेस्ट सब पे खायनाय गेरेंटर सब होनाय बसक नंबर्स बरनो लोन दिजानाय सिनि बैंक नि स्टाफ रो फायनाय बरक ना एड्रेस खायनाय जतो ए टू जेड साइ खनाय खनानि प्रोग्राम सिनि बुबाग्राव तंनाय सिनि सीएम साहेब तंनाय सिनि डेपुटी सीएम साहेब तंनाय ताय जतो EM rok tongnai joto MBC rok tongnai zonal ni joto chairman sub zonal chairman joto no invite khaijak chini bubagrana ang pipeline hambai mario tamuni bawa hinke je bani contact bisin to no tabo o kaisa जों loan dinani sin borok rono subanani abo on network chini bubagrana sa to muni bisin to sopai tha kamo borok hindai je sini bubagrana joto borna hamjago ba sini bubagra sini okrani bagai abhai joto na hambai re hine logically je sini bubagra tui phega jetabo o kaisa sini unemployed yo to tongnai income ni lama samnai musugo kintu bank ro thango loan mai ni bagai business start khlami ang togo ge borok joto no चांस माननाय बर जतनि बागै न कैसा अपॉर्चुनिटी कहम अपॉर्चुनिटी जे बिजनेस खायन मुसुमै रं बागै जों जतन साख्रि नांगौ जतन साख्रि मानन मुसुगो साख्रि बो खायन नांनाय बनि लगे बिजनेस बो खायन नांनाय बिजनेस बो खायके चिनि बागै कहम चिनि इनकाम जनरेशन बागै बे चिनि ताबो जे कबामा बिजनेस खायन मुसुमै रं chini on loan rizamani bisintai no kamo borok helpful onai ini जों khayo chini CM saheb finally tomoni press meet chini deputy CM saheb borok to tabok boro station kore apni baina phai tini chini joto nai tonai rono chini TTC hapang ni ongoi kisi sa ko lar family je chini tabu para bisinro kamo borok no chini kamiro loan lana ni bagai ba loan mana ni bagai dalali ro bong tomono bororo rang ro basane tomono form kale kan ke rang nangnai loan mana ni ke rang nangnai percentage mana abo saimano inke oma harono trust ta khadi borono bishesta khadi loan chini oro aje loan dijarnai abo kono dorne rang lazak lak ke bai sini TT ADC se tabo nai जैसे बरनो बाइक जों जो मानाय अब जों जतो मा साइ तलाय के जेव माइ के दालाल खाय तनाय र बरनो बां कोइन मुसुगो जे चेनि तिप्रा सारो जे चाया जुगे तनाय गरीब को तनाय साइमे तनाय बरनो माइ के ता थगायदि के सिनि जे लोन मानाय मुसुनाय र केबनो रां रबो तारिदि के बे जदि रां साजो अंके बरनो नर विशेष ताखदि ओमा के ता थगाय जाबदि जों बरबो साइ साइमाने नानाय सिनि थ्रु सब जोनल फॉर्म रिजर्व नहीं सिनी जोनल हेडक्वार्टर सिनी 8 नंबर्स ऑफ जोनल टोको और जागन ब्रांच बुकिंग चने नोटिस स्मॉल फाइनेंस बैंक सिनी चेंजर नहीं फॉर्म रिनानी बैंक अकाउंट ओपनिंग आबर बो खनान जरनो जों स्टार्ट खालामनो प्लानिंग टोको सिनी रो स्टॉल तंनाय फिशरी तंनाय सिनी रो खना एआरडीडी तंनाय एग्रीकल्चर बो तंनाय
आबर जतनो खना साइड जानाय बाहाय के जों लोन माननाय बमा के प्रोजेक्ट खायनाय असनो सागै नर जत तिनियर फाइनेल जतनो हामबाय ताके समोसा सालायजाखां जों जतनो मेन मीटिंग करे मियाबो जे डिसीजन लाजाकपानि आबो काहामनो जे सिभाइ जला ताइ कैसा के वेस्ट आरो जानाय नै के जों जोंनि जत जुनालनि बरफ चिन्तिप्रा साराव जत जुन एरियानि खबजानाय जतनो मानानो मुसुबायो इनके खाना जों तो अवेरनेस प्रोग्राम सिमसे खलायनाय खाना जुदि जों कैसा सिभाइ जला रजाखा ताइ कैसा वेस्ट जुनो बाकी साब जुना के रिजागलिया अब के कैसा जोंनि जे ता लुंडो मानानो मुसुनाय बिजनेस स्टार्ट खायनाय मुसुनाय जतनो ताबो कबमा जों खाना पावर फाइ कासो पैसा खिनै जे खाना प्रोग्राम एते नंनाय लुंडो मानाय बा फर्म कालेक्ट खायनाय हिनै बे कैसा इनडिसिप्लिन हायाव थानाय जतनो मानानो मुसु जों नायो जा माननाय जों जेसे रोजानाय जतनो जों इक्वल मकल जों नायनाय जतनो जों इक्वल के नायनाय जत जुननो जत साबजनो इक्वली जों फर्म एलोकेट खायनाय आबन बायनो खाना जों दिनै जे प्लानिंग खायनाय मीटिंग आबन के सुदु जिनि खाना अवेरनेस कैंपेन सिमसे हमनाय जेफोर जों प्रोग्राम खायनाय आफोर जिनि गुबाग्राबा सफायनाय आफोर जों ताव खायमानाय आबो जों नायनाय सारथै कैसा समु जेव लोन रनाय माने आबं गांके जारा बेकार तंनाय बरकनो सिमिदा रनाय ना जे आगिनि सिमि बानिया खाय तंनाय बरकनो बदा आबनि सुबिदा रना जेटा बा अनएम्प्लॉय योर तंनाय बरक एप्लाई खायमानो एक्जिस्टिंग बिजनेस आगिनि जरा जे अलरेडी बिजनेस खाय तंनाय बरगो रां नांगौ ताबा बरनो बिजनेस ना ताय किसा ग्रुप खायदेन बागै बरनि बिजनेस ना कंट्रोल खायदेन बागै बरबो एप्लाई खायमानो सर खाना फरम लग जे सुदु अवेयरनेस प्रोग्राम सिमी खायजाकनाय आबा हायदे सिनि जे तिनि मीटिंग का सिनि डिसीजन लाजाखा सिनि प्लानिंग का खाना जों अवेयरनेस कैंपेन सिमसे खालायजानाय जतनो सिरिनानै बागै जों पहिलानो जत सायमानानै नानाय सिनि बरबो गमा बरब दङ सिनि जे अनएम्प्लॉय यूथ एजुकेटेड बरब बा बिनि सेक्टरबो बैंक रो थांगो लोन मानानै बागै किन्तु बैंक रो लोन दो माय आंगो तामने इके सिनि एक्जिस्टिंग बिजनेस करे इके बैंक रो के always nayo je nini business already to tong na kri nini business already to onke se no business khlai to nini dukan to ba gari je kono nini business existing business abro naibo bank ro loan borno provide khai ekasini boro to starting jara boro loan manan muju ba business katal ke sengna ne bagai ekasini business already je khlai ja kri ke sini existing business ro sini already setup खायजार करें के माय आंगो के ओ जागाव ताबक जों नायनाय जे पहिलानि जरा बिजनेस जे खायदेन मुसुक नाय रो बरबो नाय माने जों जतनो जों इक्वल के बाहाय के नाय अब जों नाय इनके सर कोनो डिसीजन न त ना कबो अमा हाय दिन लग जों फरम लग नाय हे आबा हाय कोनो आलोचना दां लाय सिनि तो पहिला तो फर्स्ट अफ ऑल जों नाय सिनि अ खुमैलो होनो जोंनि जेताबो जे बैंक बासिन कक सालायका लोन रन बागै तब ऑफिस खुल गया ऑफिस तो पहले सेटअप करें ना ऑफिस खुल माने या गुलो से लोन रिजर्व ऑफिस नि कबामा सामु तो ऑफिशियल सामु खायना ना बिले ऑफिस से करें कने बजार थाय सामु खायना ना खायमाने बा जे बैंक स्टाफ तंनाय बरबोदा सामु तो खायना ना नि फॉर्म फिल अप खायनाय बा लोन रिजर्व प्रोसेस बैंक जे खायना ना माने आउट तो बर ऑफिसर से सामु खायना ना जोंनि टारगेट का पहिला ऑफिस खुलुबा दं अबनि याबोलुंकै जों लोन दोननो जेंनाय ताबो प्रमलि गारि रो बायनाय ई रिक्शा गावनि बाय बिसोरने मैक्सिमाम ताबो का एग्रीनि प्रमलि फिशरी एयर दिदिनि बा प्रमलि फरेस्ट नि फानो बिजनेस खायनाय के अबनि बिसोर दोननाय आबरो आजरानो जों तो जों जे सालायमानि जों मिटिं तो इसेनो जों फाइनल डिसिजन खालामनाय जटिनि ओपिनियन ना जाने तीनों जों मीटिंग को हाइनो जोंनि सीएम डेपुटी सीएम जोंनि ऑनरेबल जट एम जोंनि जट एमडीसी रो आं इनभाइट खायजा जों मीटिंग फाय जट जान जाने सजेशन लायनानै बागै बा जोंनि रन्दैता बां रायमाबिलि फायका आं तो रायमाबिलि एलाका जोंनि बहाय इशू दं बा जोंनि आनएम्प्लॉय यूथ बिसोर बा बिजनेस खालामनो बिसोर बा
आम जानि सिमसे सानो कताई ताबो प्रमले खोयनि सिनि रिप्रेजेंटेटिव रो दंगो बरबो सायमानाय जे खोय आम साइरो सिनि तिप्रा सारो बसक जरा बिजनेस खायनान बाय इंटरेस्टेड बमा हाके जों या प्रि सेलेनाय अमरे जों जतो सिना अनरेबल एमडीसी रो सिनि ईएम रो सिनि सीएम सिनि पुलिसिं रो रो सिनि आसम लाखा अमन मरेनो जों बसंगो स्टेप लालानै इसिनो जों जे डिसिजन खायनाय जों फाइनल डिसिजन इसिनो जों डिसिजन लायो बोसोराव ताइले न साराव फलाम ना बिसि बालक लाख सिनि टारगेट तो ताबो तिनि अगस्त सेप्टेम्बर अक्टोबरनि बिसिङावनो जों चाइटकलायनै जे मानसा जों अक्टोबरनि बिसिङावनो जों बर'नो लोन रिलायनानै जों लानानै ताबो जोंनि सामु जदि किसा बालय थाङाखै ताइ किसा जराखौनो नाय मानो किन्तु जोंनि टारगेट अंखा अक्टोबरनि बिसिङाव जों रिलायनानै जे खानानि जे लोन एवारनेस जत डिस्ट्रिक्ट नि बरनो दा खले जने खानानि लोन एवारनेस कैंपेनो जोंनि जत डिस्ट्रिक्ट नि बरनो रन्दै ताबो त्रिपुरा राज्यनि फातानि बरफोरनो फायख्या त्रिपुरा सरासरि गुवाहाटी रो तंगो बा शिलं रो तंगो बरबो एतेन खलायमानो आर तो कोनो इश्यू करे जतनो फायमानो खानानि जे लोन एवारनेस कैंपेनो मैक्सिमाम जो आसा खायो जों खाथायो जे जोंनि वेस्ट जोंनि सिबाहिजला बा गारा गारानि जे दंनाय जोंनि जुन दंनाय आरो न एटेन्ड खालामनायनि जों खाथायो एफोर जत जुन फायखांखाय जों जतनो एलाउ खायनाय आरो केबनो गासोब्ला जतनि बायसे ओपन फर सार पाइथाकते कैसा समूह ताबो आलादा डिस्ट्रिक्ट दले डिस्ट्रिक्ट रक निफान बरक रक ताबो वेस्ट डिस्ट्रिक्ट ऑफ फाइ बिजनेस स्टार्टअप खाने मुसुं जागो खांगे बरक खांगे यांगो एप्लाई खायदा मा नाम है जों जे लोन रिजार्वनाय जों तो जुन वाइज जोंनि ऑफिस को जानाय पहिला बोसोरका दलायबो दंनाय माहाय सावदबो दंनाय माहाय जोंनि जत जुन ताबो गुमटी जों तो 8 जुन जोंनि ताबो हागि तो 5 नंबर सब वेस्ट जोन ऑफ फाइ बिनि बिजनेस सेटअप खाने ने बाहाय बिनि बिजनेस बो वेस्ट जोन फोरबो फाइ सेटअप खायमानो बिनि बिजनेस बो मुसु खांकै आगरतला फोर थाङै सेटअप खामना आबो इंडिविजुअल ऊपर सिगले ताबो जे बिजनेस खाने बिनि ऊपर से मोटाबो ओरो कोनिको लोन नाखा मोटाबो थांगै उन्दै शिलंको पना थां बिजनेस खाने कोनिको गाबो तो इंडिविजुअल ऊपर से इंडिविजुअल साखा से आबो डिपेंड खाने एसिनि जे बैंक तोला जों बरबो सालायने जोंनि त्रिपुरा सारो ताबो गंडा तो एसे बिजनेस खाने मुसुका आने आम साइनो के बर बिजनेस खाय बिनो से कामाय संब्ला बवान सुका लोन नाय पाइजाबो आर रां बै बो थाङै दिल्ली लो बिजनेस स्टार्ट खायसने केसे बैंक रो बै सालायनाय मनो से बाहाय के दिल्ली थाङै बिजनेस खायनाय बा जेकुनु जा थाङै बिजनेस खायनानै जों मनो अपॉर्चुनिटी रै मानाय कारण बिनो इनकाम नानाय बिनो प्रॉफिट फायना नानाय बिजनेस खायका बो रैसाबारिनि बरफ मीन्स बो लोन लागै रैसाबारि सिमिनो बिजनेस खायनायाव माय पावया बो जेजा बिजनेस खायना मसोनाय जों और न बनो बिजनेस खायनाय से एलाउ मा खायनाय सिनि मेन टारगेट तो बो बाहाय के बिजनेस खाय बेनिफिट माननाय अवश्य इके ताबो ओन्ली बो लोन लागै रैसाबारिनि बिजनेस खायका बे लस मा हम तोका आमै के तो चाहिए इके जों कोनो कासोय तंगला बाहाय के जों कोनो लाभ खायनाय इंडिविजुअल बाहाय के प्रॉफिट खायनाय आबो बो जोंनि सुबा मुं दंनाय